खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ वाराणसि कलेज केम्पासनि सिङाव फरायसाखौ गुलि गावनानै बुथारनाय, दायनिगिरिखौ हमबाय। शुक्रबारनि फुङाव वाराणसिनि उदय प्रताप कलेजाव सासे फरायसाया गुबुन सासे फरायसाखौ गुलि गावनायनि उनाव दावराव-दावसि सोमजिदों। बे जाथाया फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो मावफारियाफोरखौ सोमोनांहोदों मानोना थाखो खथानि बायजोआवनो गुलि गावनाय जादों। जोखोम जानाय फरायसाखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा थैबाय होननानै फोसावो। जाथायनि उनाव रागा जोंनानै फरायसाफोरा हेंथा दिन्थिफुंदों आरो केम्पासनि माखासे बाहागोफोरखौ बुफाय-बुसि खालामदों। पुलिस हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला, ग्रेजुवेट फरायसा सूर्य प्रताप सिंह मुंनि सुबुङा गुबुन सासे फरायसा मनजित कुमारजों नांज्लायदोंमोन। अजद होनाय बादिब्ला नांज्लायनाया बांदोंमोन, जायनि जाहोनाव गुलि गावनाय जादों। पुलिसआ दायनिगिरि मनजित कुमारखौ खानानै दासान्दि सोंथि खालामगासिनो दं। प्रमद कुमारआ फोरमायनाय बादिब्ला, नायबिजिरनायनि सायाव बिथा खालामनानै आरोबाव आयेनारि राहा लानाय जागोन। बिबानगिरिफोरा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जायनि थाखाय सोलोंथाइ फसंथानफोराव फरायसाफोरनि रैखाथिनि सायाव गुवारै जिंगा सिखांनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ मणिपुराव खालामनाय अपारेशनाव रैखाथि हान्जाफोरा गं 29 हाथियारफोर आरो 50 आइईडी बोखांनो हायो। रैखाथि हान्जाफोरा शुक्रबाराव मणिपुरनि गोबां हाजो आरो हायेन जिल्लाफोरनिफ्राय खमैबो 29 हाथियारफोर, गुलि बारुद आरो 50 आइईडी जब्द खालामदों। मोनसे अपारेशननि समाव काकसिं जिल्लानि बाबागाई तुरेल मामै ओनसोलनिफ्राय गंसे AK-56 राइफलजों लोगोसे मोन 6 हाथियारफोर आरो गंथाम ग्रेनेड आरो गुलि बारुद बोखांनो हायो। लोगोसे टेंनौपाल जिल्लानि लयसी आरो साइबम गामिफोरनि खाथि-खाला मोन 29 इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइस आइईडीफोर लोगोसे गं 5 जायगायारि आखाइनि ग्रेनेड, गं 5 मोब्लिबारि डेटोनेटर आरो गोबां गुबुन बेरफ्रुग्रा मुवाफोरखौबो जब्द खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। इम्फल सोनाब जिल्लानि लामडें आरो कामें ओनसोलनिफ्राय रैखाथि हान्जाफोरा मोन 11 पिस्तल आरो 85 गोथां गुलिफोर, मोन 4 केम'फ्लाइज BP भेस्ट आरो गं 3 हाथियारफोर जब्द खालामदों। टेंनौपाल माची पुलिस थानानि सिङाव थानाय SL सौगाम ओनसोलनिफ्राय गंसे पिस्तल आरो गुलि बारुदजों लोगोसे गं 9 आइईडीफोर बोखांनो हायो। टेंनौपाल भारत-म्यानमार सिमानि साखाथियाव थानाय यांगुबं गामिनिफ्राय 12 आइईडी आरो मोन 4 रेडिअ' सेटजों लोगोसे गं 3 पिस्तल आरो गंसे ग्रेनेड लन्चारबो बोखांनो हायो। बे बेरफ्रुग्रा आइजेंफोरखौ जायगायावनो फोजोबस्रांनाय जादों होनना फोरमायदों। थौबाल जिल्लानि टेकसाम सानजित सिंहनि आफांनिफ्राय गं 5 हाथियारफोर आरो गुलि बारुद जब्द खालामनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिमा-बिफाया गावनि फिसिनाय मावजिखौ हेंथा होनायनि उनाव आइजो डक्टरा गावखौ फोथैना लायो। सासे 23 बोसोर बैसोनि आइजो, जाय MBBS उथ्रिसारनानै दंमोन, बिनि नखरनि सोद्रोमाफोरा फिसिनाय मावजि फिसिनायनि उनाव हेंथा होनायनि उनाव हायद्राबादाव गावखौ फोथैना लायो, पुलिसआ सनिबारखालि फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला, आलवालनि थागिबि हिन्जावसाया शुक्रबारखालि गावनि न'आव फासि नांनानै जिउ फोजोबना लादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला, आइजोआ MBBSनि उनाव आरोबाव फरायनायनि थाखाय थियारि खालामगासिनो दंमोन आरो थांनाय दानथामनिफ्रायनो फिसिनाय मावजिखौ जोथोन लाबोगासिनो दंमोन। नाथाय बिनि बिमा-बिफाया फोरमायनाय बादिब्ला बिखौ मावजिखौ लाखिनायनि सायाव हेंथा होदोंमोन, जायनि थाखाय बियो बे गोख्रों आगान लादों। बेनि सिगां 18 मार्चखालिबो मिरपेटआव सासे 20 बोसोर बैसोनि फरायसाया गावनि फिसिनाय मावजिनि थैनायखौ दुखु मोननानै गावखौनो फोथैना लादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ तिनिसुकियायाव सुबुं लांखारनाय जाथायाव सा 3 लाइमोन सिख्लाफोरखौ नोजोर होनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला, तिनिसुकिया जिल्लानि फिलौबारिनि सा 3 लाइमोन सिख्लाफोरा सुबुं लांखारनायनि बोलि जानांदों। गोमाना थानाय हिन्जावसाफोरखौ 7 आरो 8 थाखोनि फरायसा महरै सिनायथिनाय जादों, जायखौ रंपुर मेसगावनि मन्टु थान्थि आरो मनभाई थान्थिनि फिसाजो आरो फिलौबारिनि बरगावनि अजय शाहनि फिसाजो महरै सिनायथिनाय जादों।
बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि मोनसे दाय गोनां नेटवार्कआ साथाम उन्दै गथ'साफोरखौ फुस्लायनानै गुबुन रायजोआव दैथायहरदोंमोन जानांगौ। हिन्जावसाफोरनि नखरा फिलौबारि पुलिस थानायाव नेमखान्थि बादियै अजद होदों, जायनि उनाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायनो गोनां जादों। दासान्दि बे लांखारनायनि थाखाय मा सुबुं एबा हानजा दं बेनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै आरो साथाम हिन्जावसाफोरखौ नोजोर होनायनि थांखिफोरनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिजेपि दोलोआ नैथि बिजाथिनि फारिलाइ फोसावो, आरोबाव मोननै मासियाव बिजाथि सायख'बाय। बिजेपि दोलोआ सनिबारखालि जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय दोलोनि नैथि फारिलाइखौ फोसावबाय। दलगाव आरो शिशिबरगाव मोननै मासिनि थाखाय पार्टीनि टिकेट होनाय जादों। दलगाव बियाबनि थाखाय कृष्णा साहखौ दोलोनि बिजाथि महरै सायख'नाय जादों। फारसेथिं शिशिबरगावनिफ्राय जीवन गगैखौ बिजाथि होनाय जादों। बे मोननै मासिखौ लानानै बिजेपिआ गासै मोन 126 मासिनि गेजेराव मोन 90 मासिनि बिजाथिनि मुंफोरखौ फोसावबाय। बिजेपि दोलोनि बिजाथिफोरनि गिबि फारिलाइखौ बृहस्पतिबार 19 मार्चखालि फोसावनाय जादोंमोन, जेराव दोलोआ 88 मासिफोराव बिजाथि थिसनदों।